ओइ आदा बै गथ'नियाव सोंनाय। ओइ बाबु मामोनबा? बाबु नोंसोर गामियाव फोजोंसार मुंनि मानसि दङ ना? औ दङथ' र'। नाथाय दा बियो न'आव गैयानो माथो। अबावबा थांबायनो। अबाव थांदोंनो बाबुहा अबाव? मोनथिया दा अबाव थांदोंबा। रावबो मोनथिया माथो। बाबु ओमफ्राय बिसानि न'आ अबेथिं? बै फाखानि न'खौ नुहरदोंना दुइथालाखौ? बेनो बिसानि न'आ। न'खरसे न'खरनै न'खरथाम बारना ना? आयं। थुदो दानिया थांसै। सलाव सुफुआ अबाव खारखुमा मारदो बियो। न'नि मानसिफोरा मोनथिया जागोन ना मोनथिगौ खोनालै ओरैनोसो बुंफ्लादों खोना मोनथिया होननानै। मोनथिगौ थर' बिसोरो थुदो सोंहैनोसै माने बिमा बिफायाबाबो हरनांगोन फैसाखौ जोंनो। औ नांगौथ' र' जोंनो होथारनांगोन। हाब फाननानैबाबो होनांगोन बिसोरो। जों मोनथिया जोंफोरनो जोंनि फैसा नांथारगौ। नागाराथ' जोंफोरबो फिसालाया होआ होनना खारखुमाबा मा जानो बिमा बिफायाबाबो होथारनांगोन जोंनो। होथारनांगोन जोंफोरनो नङाबा केस होनाय जागोन। नंगौथ' र' फंबाय एसेबां लाख फैसा जों नागारा माथो। नागारनायाव गैया लानायावबा हले जाब्बायसो गोदै बिनानै लादोंमोन जोंफोरनो सुदै मुलि होगोन होननाया दा सुदबो गैया मुलबो गैया। औलै जोंनासो मोनबाय आं साला थुदो थांसै। थांसै ना न'नि मानसिफ्राबो खारखुमाजोब्बायसो। खारखुमाबायसो ना मायोथाय थांनि गिनाङालै ब्रादार अबाव खारखुमानो बिसोरो केस होगोन ना जोंफोरबो केस। बिसोर मा बेफोरबायदि खारखुमानानै रेहाय मोनगोन सानदों? मोना जोंफोर नागारनायाव गैया। जोंफोरनो फैसा नांगौ जोंनि लाख फैसाखौ जोंफोरनो नांफिनगौ। आदा नागारनायाव गैया आंनो 5 लाख मानि होन दं मोनथिगौ ना? आरो आंनो 7 लाख आरो आंनो 8 लाख। बाप रे बाप इसिबां बुरजा फैसाखौ जोंफोर ओरैनो थांगार होनो बिसोरखौ रेहाय होनो। थुदो थांसै ब्रादारमोन। थुदो। मालै मा फन हरबा नोंखौ वाइटिंल' मोनबाय थाग्रा जाखो? सोरजों एसेबां रायज्लायो? आयु माबायदि बुंथारो बाला? दा मागोनि सान नालाय बयबो आलासिफोरा सोंगासिनो आरो मा फिथा जाखो मा जायाखै होननानै। नों बेखौनो सन्देह जादों आरो? सन्देह जाया माथो होमबा? माथो फन हरबानो वाइटिंल' मोनबाय थायो। आरो आं फन हरनायखौलाय नों मोनथिखागौआनो माथो। बिसोरनिखौ लाखिथ'नानै आंजों रायज्लायनांगौ ना? आयु गेबगां माबायदि बुंथारो बाला नोंबो? गाज्रि मोनगोन माथो बिसोरलाय। नङा आं ओरैनोबाबो बारा समखौनो मोनखाया। नों मानो बुजिया एसे रायज्लायनांगौना आंजोंबो। आयु रायज्लायोनो माथो माखौथ' एसेबां सानसेया रायज्लायबाय थानांगौ जाखो दिनै? मा खोथा जाखो बेलाय? आं नोंजों माने सानसेया रायज्लायो नामा? नोंजों माला सानसेया रायज्लायो? आं हरबानो खि माथो वाइटिंल' मोनबाय थायो। ओरैनोबा माथो नोंनो रावबो फनखौनो हरामोनलै आं न'आव थाबा। मालाबाल'सो हरोमोन। दा मानो एसेबां हरग्रा जाखो? मा गेबगां नोङो सन्देह जादों नामा आंनि फारसे? फाबनांगोन आं रावजोंबो रायज्लाया मिथिबाय? नोंना खालि सन्देहल'। गावयासो ओजों थानानै खिजानिबा हिनजावफोरजों लाइन मारियो खोना? आंसो नुबावा नोंखौ। दोंसै बांद्रायबाय नोंनिया। जेबो बांद्रायाखै गेबगां नोंनियासो बांद्रायदों। नोङो माने आंजों रायज्लायनो लुबैया नामा? हौवाया एसेबां गोजानाव थाङो नों गोसोखांबायसो थानांगौ सानफ्रोमबो। नोंथ' आरो फनखौनो हरखाया आंसो हरबाय थायो मानो? आयु बाला माबायदि बे रखम दिन्थिथारदों? नोंनो हरखायोबा आरो आंबो सम मोनबाय थायाना। न'नि खामानिफोरावनो बेस्थ' थाबाय थायो आरो नोंबो समखौनो मोना। नोंबा खामानिनिफ्राय फैदोंना फैयाखै साननानै होआ आरोहाय। ओमफ्राय आं हरबाथाय बिजिल' मोनखायो। ओमफ्राय नोङो आं हरनायखौ मोनथिनाबो उल्थाबो हरफिना। होनबा आङो आलासिफोरजोंबो रायज्लायनो मोनला होमबा? आयु माबायदिथार बालि दे रायज्लायखालाबा आङो दिननिफ्राय रावजोंबो रायज्लायला। नोंजोंनो सानसेया रायज्लायबाय थागोन आं। नों खामानि मावनो थांबाबो आं नोंनोनो हरबाय थागोन फन। नङा रायज्लाय आंजोंबोथ' रायज्लायनाय एसे सिमा दं मोनथिबाय? जोंथि सिमा। आलासिफोरजों रायज्लायनोबो सिमा थालायनांगौ। नङा आंनो नोङो उल्था मानो हरफिना? नोंनो हरफिनो नालाय। दोनदो आं रायज्लायनो बाबाय दोनदो। दाननासो होबाय। आजिखालिनि हिनजावफोरजों जेबो बिसास गैयालै। कत खारगासिनो बैथाल हिनजावफोरा गथ' गारि हौवा गारि कत खारखुमालांगासिनो। मानो गिया जानो? गिनाय मोनोलै आंबो। आंबो खामानि गारनानै थांनांसिगोनलै न'आवनो। हिनजावखौ डिउटि हैनांसिगोन नङाबा जानाय नङालै गेबगां। सानफ्रोमबो वाइटिंल' मोनबाय थाग्रा जाबाय आङो। बे जायगायाव थाबाय थानो हानाय नंला। न'आव थांखानांसिगोन आं।
नङाबा जानाय नंला कुनु बिसास गैमारालै आजिखालिनि हिनजावफोरजों सोला बैथारिफोरा रागासो जोंलायलाङोलै आङो बयबोथ' बिदि नङा देनाय थेवब्लाबो बुहुदानो खारग्रा जाबायलै हौवा गारना गथ' गारना साला बे जोंसिखौबो फोथायनो हालायलाङालै आङो बोरैबा थंगालि साइसखा मानसियानो ओइ जानाय नंलालै जानाय नंला हेलौ आइ दंना गैया दङ ओमफ्राय नोंसोर न'आव दंना गैया दङ दे जोंफोर नोंसोरनाव थांगासिनो नोंसा आइखौबो थानो होबानो जाबाय बरावबो थांनो होनाङा दै अ दे जागोन दे आदा जोंफोर नोंसोर गामिसिम सफैबायानो अ दे फैबानो जाबाय दे दोनथ' थांगासिनो दै बरावबो थांनाङा औ दे नङा मानो फैनो नागिरदों बिसोर जोंहानियाव मानि थाखाय नङा आदाया मायबाफोर दाय मावना लामादों ना मायो मानि थाखाय फैमारनो नागिरदों लोगोफोरा आरो ओरै मोजाङैबो रायज्लायाखै बोरैबा खाब्रां रागा जोंनाय रखम रायज्लायथारदों आयै मायै आयै आदाखौ नागिरग्रा मानसिफोरा जोंहानाव फैनो नागिरदोंनो जों गामि मोनफैबायानो मा गामि मोनफैबायानो मानि थाखाय नागिरदों बिसोरो मानि थाखाय आं जोबोद गिनायसो मोनसे बेहाय लैथोश्री मानि थाखाय नागिरदों नों दाखौ बिसोरो बेखौनोथ' आयै आंबो सानगासिनो बेसेबा गिनायसो मोनदों आङो मानसिफोराबा माबायदि मोजां ना गाज्रि ना दाखुसो मोजाङैबो रायज्लाया बोरैबा रागा जोंनाय रायज्लायथारो आं गिनायसो मोनदोंलै आयै नङा बे फोजोंसारा मायबाफोर दाय मावमारदों ना मायो मानो बेफोरबायदि मानसि फैलायनाय जाखो आं बुंदोंमोनानो माथो आयै आदाया मायबाफोर दाय मावना लादों बेनिखायनो खारखुमादों होननानै नोंसो फोथाया माथो आसला बे फोजोंसारा आदाया मा दाय मावमारदों बेथ' आं जोबोद गिनाय मोनबायहाय मा बिसोरो फैमारदों आरो औ आयै फैदोंथ' र' जोंफोर गामि मोनफैबायानो होनना बुंखादोंमोन दानि बारा गिनायसो मोनसोबाय आङो दाखुफोरसो ना मायोहाय दा फोजोंसारा आदाखौसो ब्लेकमेल खालामगासिनो बेफोरबायदिबो जानो हागौ आयौ इसोर आं गिनाय मोनसोबायहाय र'लै आयै नों बांद्राय टेनसन लानाङा मानो लायाहाय बिखाखौसो दुब मोनगासिनो आङो मानोबा फैनो नागिरदों दा मानसिफोरा मानि थाखाय आयं गांजेमा गोसोम रानि बुंनायानो सैथोमार खोनाहाय बिसोरो आंनि फिसालाखौ फासायदों खोना फैसानि लबावनो साख्रिआलानि फिसाला होननानै मिथिगौना बेनिखायनो ब्लेकमेल खालामदों खोना आबाखौ दाबा बिसोरसो आदाखौ ब्लेकमेल खालामदोंना ना आदायासो मायबाफोर दाय मावना लादों सोर मिथिगौ दा बिसोरसो मिथिगौ आरो ओहो आइ लैथोश्री आं मानिया आंनि आबा फोजोंसारा बेफोरबायदि नङा जेबो दाय मावना लायाखै बियो आं मिथिगौ आंनि आबा फोजोंसारा मालाबाबो दाय मावनो हाया आंनि आबा फोजोंसारा आलु रखमसोमोन मिथिगौना नोंसोरबो माथो मिथिखागौ होनबा बेफोरबायदि मानसिया बोरै दाय मावनो हागोन नोंनो बुंनाय आयै गासिबो टाइमावनो मानसिफ्रा एखे थाबाय थाया मालाबा दायबो मावना लाफ्लाङो नुवाखै जोंखौनो बेसेबा रागायै बुङोमोन आदाया दसेनो मोजां दसेनो गाज्रि आरो सिगां माबायदिमोन दा माबायदि जालांखो आदाया दाथ' नोंखौबो बेसेबा गोसायै बुंग्रा जाबायमोन आदाया ओहो आइ बियो मानो बेफोरबायदि जादोंमोन मिथिगौना बेखौ बै गुन्दाफोरा माबा ब्लेकमेल खालामबाय थादोंमोन खोना बेनिखायनो बे टेनसनावनो बेफोरबायदि जालांदोंमोन खोना मानसिया मिथिला दे आरो माबा जामारदों मानोबा फैनो नागिरदों आंबो बेसेबा माथा गरमसो मोनलायलांबायलै आयै गिखांनायसो मोनबाय आं फोजोंसारालाय जोंनो फोजोंसारखौ नांगौ गैया बियो न'आव अबाव थांदों मोनथियाहाय हबावबा थांखो जोंफोरनो खिन्थायालासिनो थांदों बियो सैथाना अबावबा खारखुमाबाय मा सैथान जाखो फोजोंसारालाय मा खोथा बुंदों नोङो नोंसालाया खिन्थायाखै नामा हा नोंसालाया जोंफोरनो फैसा होनो दङ मानि फैसा नोंसालाया जुवा गेलेयोमोन जुवा गेले फैसाया थांजोबोमोन ओमफ्राय जोंफोरनि फैसा धार लानानै गेलेदोंमोन बियो मा नोंसालाया आंनो 5 लाख होनो दङ आरो आंनो 9 लाख आरो आंनो 7 लाख होनो दङ नोंसालाया जेरावखि गैया मानो थाबैनो लिं जोंफोरनो जोंनि फैसाखौ नांगौ गोख्रैनो नांगौ जोंफोरनो मा नोंनो 9 लाख नोंनो 5 लाख नोंनो 7 लाख एसेबां दाहार जाना दङ बिनिया जोंनो गोख्रै नांगौ फैसाखौ खोनानाय बायदिब्लाथ' आरो सोरनोबा होनो दंबावो नोंसोरो गासै 30 लाख नामा धार नांना दङ बिनिया 30 लाख मा 30 लाख दाहार नांना दङ बिनिया बेबो तास गेलेनायनि दाहारसो नोंसोरो जेबो मिथिया हौवानो मा खोथा बुंनो फैदोंलै
हाबाफोरजों जारा दिनैहालागै थासखौनो गेलेफेराखै मिथिबायना नोंसोर आरो बुंनो फैदों नोंसोरनि फैसा दाहार लायै लायै हाबाफोरजों जारा थास गेलेयोमोन औ जोंहा आदाया मालाबाबो जुवा गेलेफेरा नोंसोरो जुदि फोथायाबा गामिनिफोरनियाव सोंहैनाय गामिनि मानसिफोरनियाव जों बेफोरखौ जेबो मिथिया जिखि जाया फोजोंसारा जोंफोरनिफ्राय फैसा दाहार लादोंमोन बेखौ नांगौ जोंनो नोंसालाया जेरावखि गैया मानो लिंहर जों जुदि ओरैनो बुंदोंबा जों जुदि थगायदोंबा दानो लिंहर मोनथिया अबावबा थांखो बियो खिथानाबो थाङाखै जोंफोरखौ थैनाया साला बियो खारखुमादोंना जोंनो फैसा होनो थानायखाय जोंफोर फैसा बिबाय थानायनि खारखुमा मारबायसोना बियो लाबो नोंसालाया जोंफोरनो फैसा होनो दङ लाबो जोंफोर जेबो मिथिया आंनि 2 लाख फैसा हर आरो आंनि 5 लाख फैसाखौबो हर आरो आंनि 7 लाखखौबो दानो हर नङाबा केस होनाय जागोन केसल' नङा बेखौथ' आङो जेरावखि नुवा मानो आंजों खिन्थु बियो बासिनाय नङा ओरैबायदि बुगोन ना बिखौ आं नागारा थैनोबो हानाय दे खिन्थु आं बुंना दोनखाबाय नों फोजोंसारनि बिमाना आं वार्निं होदों जिखि जाया फैसाया हर औ आंबो नागारनायाव गैया जेरावखि नुवा मानो आंथ' बिखौ बुथारथारखागोन खेबसेयावनो आंबो नागारनायाव गैया अन्नानै बेफोरबायदि खालामनाङालै फंबायमोन आंनि हाबाखौ जेबो खालामनाङा नोंसोरनो फैसा नांगौना आं दिहुनना होगोन दे नाथाय आंनो दसे सम हो दसे सम मा दसे समलै नोंसालायाबो जोंफोरखौ बेफोरबायदिनो थगायबाय थायोमोन दसे सम दसे सम होननायावनो खारखुमा लांबायसो आं होगोन दे आं होगोन नोंसोरनि फैसाखौ आंनो दसे सम होमार आंलाय दिनैलाय लोगो लोगो होबाव मोननो दा आंथ' मोनथियाना आङो जुदि सिगांनिफ्रायनो मोनथिनाय मोनबा आङो फैसा बुथुमना दोनगौमोनथ' दाथ' आं दिनैसो मोनथिदोंना नोंसोरनि खुगानिफ्राय बेनिखायनो आङो दसे सम हो नोंसोरो आदामोन अन्नानै एसे सम हो जोंफोरो लोगो लोगो एसेबां बुरजा फैसा अबाव मोननो दे नोंसोरनो सप्तासे सम होबाय सप्तासेयाव जाद्रायनाय नङालै फंबाय जोंफोर जेबो मिथिया जिखि जाया सप्तासेनि गेजेरावनो मोननांगोन जोंफोरो आरो जोंफोरनो जुदि फैसा दिहुनना होआना केस टेस होआलै डाइरेक्ट मानसिखौ नागिर खिन्थु जोंफोरो बुथारहैगोन मिथिखा आरो रावनिबो सिगाङाव बुंनाङा आरो जोंफोरो नोंसानियाव फैनानै बुथारगोन माबागोन होनदों होननायखौ नङाबा खिन्थु बाथ्राया मोजां जानाय नङा दे फंबायमोन थेवब्लाबो सप्तासेया खमद्राय मास मोनसेसोबा जाया होमबा मास मोनसे मानि नेनो हाया जोंफोरो सप्तासेयावलाय जोंफोर एसेबां बुरजा फैसा बोरै हानो दिहुननो हानाय नङा दे सप्तानै बेनो लास्ट सप्तानैनि गेजेराव जुदि दिहुनना होआ नोंसोरो होमबानिया नोंसालाखौ गैला सानखादो बेफोरबायदि खालामनाङा जेबो फंबायमोन अन्नानै मास मोनसेयालाय मा दानो थांगोन ना मास मोनसे सम होथारदो फंबायमोन अन्नानै बेनो लास्ट होनायखौ खोनादोंना खोनायाखै नोंसाला फोजोंसारा साला नुनायावसो आब्रा जोंफोरनिफ्राय फैसा लानाय टाइमाव हले गोदै बिना लादोंमोन ओमफ्राय दा होनांगौ टाइमाव साला खारखुमानासो थाहैबाय पापिया सैमाया बेखौना नुबा नागारालै जोंफोरो नाङा फंबाय नुबाबो जेबो खालामनाङा आं फैसाखौ होगोन होनना बुंदोंना आं दिहुनना होगोन होनना बुंदोंना नोंसोरो आं न' फाननानैबाबो होगोन नोंसोरनो अन्नानै फंबायमोन आंनि हाबा फोजोंसारखौ जेबो खालामनाङा दे जागोन दे बे सप्तानैनि गेजेरावनो होगोन आङो नाथाय नोंसोरो मालाबाफोर जुदि फोजोंसारखौ नुयोबा जेबो खालामनाङा दे जागोन दे फैसाखौ जुदि हरनो हायोबा जेबो खालामा जुदि फैसाखौ होआबा होगोन होनना बुंदोंना नोंसोरो मानो जेबो बुजिया आदामोन प्लिज ना अन्नानै फैसाखौ आइया दिहुनना होगोन होनना बुंखादोंना नाथाय मानो बेफोरबायदि बुंबावो आदाखौ नुबाबो जेबो खालामनाङा दे अन्नानै जागोन दे बे सप्तानैयाव जोंफोर बेखौ जेबो खालामा नुबाबो नाथाय सप्तानैनि गेजेरावबो जुदि होआबा फैसाखौ होमबाना खिन्थु जोंफोर बेखौ नुबाथाय बियो गैखाला फिनिश खासै होगोन फंबाय सप्तानैनि गेजेरावनो होगोन नोंसोर टेनसन लानाङा दे नाम्बाराथ' दंखायोआनो ना नाम्बाराथ' दंखायोआनो हरबानो जाबाय थांसै जोंफोरो बाय बाय गोसोआव लाखि नोङो सप्तानैनि गेजेरावनो जुदि दिहुनना होनो हामाराना नोंसालाया गैखाला फिनिश साला मानसि सिनाय हायाखै बियो फालथुसो मोनबाय दङना थेवदो थांसै फंबायमोन जेखि जाया सप्तानैनि गेजेराव जुदि फैसाखौ होनो हायाबा गैखाला बिसानि फिसालाया जोंफोर बुथारगोन माबागोन होननायफोरखौ रावनिबो सिगाङाव खिन्थामा नाङा दे खिन्थाला खिन्थु दिगदार दं जागोन जोंफोर रावनोबो खिन्थाया आयु गिलु बालुनो गिनायसो मोनसोबायहाय आं
इसिबां मानि बुरजा फैसा अबाव मोननो जोंफोरो दा नोंसा आफाखौ लिंहरनोसै आं नोंसा आफानोबोथ' इसिबां फैसा गैयालै दा मा खालामनो आबाफोरजोंसो नों मालानिफ्राय जुवा गेलेनाय जाखो मालाबाबो सानाखैमोन बेखौ बेफोरबायदि होननानै बेनिखायनो आदा एसे बोरैबा माथा गरम रखम जादोंमोन हाबाफोरजोंसो नोङो बेफोरखौ मा खालामखो आं जोबोद गिनाय मोनबायलै बोरैबा दाखु टाइपनि मानसिफोरा दा नुबानो बुथारसिगोन जोगोन आंनि फिसालाखौ आं दा मा खालामनो एसेबां बुरजा फैसा अबाव मोननो सासेनो 8 लाख सासेनो 7 लाख सासेनो 5 लाख एसेबां लाख लाख फैसा अबाव मोननो आरो अबाव नागिरबावनो आङो आंनि हिनजावखौ दा नागिरबाबो नागिरनानै मोनला माथो आइलै नों हामजोखौ नागिरना मोनलालै आङो अबाव थांमारखो लाफाथि नों मानो बुजिया आं बेसेबा सानोलै नोंजों आंजों गोरोबनानै संसार जालायगोन होननानै नाथाय नों मानोसो बुजिया नों फैफिनदो न'आव फैफिनदो लाफाथि नङा आं दा अबाव नागिरना मोननो मानसिखौनो अबाव नागिरना मोनमारनो फारसेथिंजाय आरो लाफाथिनि उदैयाव आंनि गथ'बो दं मानो बुजिया बियो ओइ बिमा फैदो नोङो न'आव फैफिनदो आं दा अबाव नागिरना मोनबावनो ओइ फंबाय रथ'नाय मायो मोनबा रनाय ओइ नैबे हिनजावखौ नुदोंना नोङो हा अबावबा नुदोंना नुवाखै दे आं नुवाखै आदा मा नुवाखै नों ओरैनोसो बुंदों खोना नुदों खोना नोङो थुइ मा फाग्ला नामाय नोंलाय नुवाखै होनना बुंदों मा बुजिया नामा सोर नोंलाय असिना मानसियानो इसिबां गरम नङा नों नुनोबो हानाय ना आंखौ ओरैनो थगायनोबो हानाय ना नोङो ओइ फाग्ला अबेनि फाग्ला नोंलाय मानो थगायलाबायनो आंलाय नुवाखै नालाय नुवाखै होनना बुंबाय आरो नुदों खोना नों थगायदों खोना ना मानो नुवाखै जानो नुखानांगोन नों नुखानांगोन अबाव थांखो होमबा अबाव थांमारखो ओइयो फाग्लासो नामायलै ओइ नुदोंबा नुदों होनना बुंदे थगायनाङा आंखौ थगायनाङा नै बे 10 किल'नि आखाइखौ नुदोंना नोङो हा बाखासिनो सोबानानै दानो बिरफा होगोनलै अबेनि फाग्ला मोनफैला बायोलै फाग्ला नङा मिथिबायना थै नों बायदि फाग्लाजों खुगा नांनो आंहा टाइम गैयालै आंबो माथा गरमसो जामारबाय खोनालै मा बुंलाबायखो आंबोलाय असिना मानसिखौनो दै बै लाफाथिनि थाखायनो आइलै अबाव नागिरना मोनगोन नों हामजोखौ आं दा इसोर आफा बोराइ बाथौ आंनि हिनजावखौ मिलायना होदोलै बियो जेरावखि थाया मानो आं सहायनो हालालै मानो आंखौ नागारना थांनांगौ बियो हौवा हिनजावनि गेजेरावलाय बेफोरबायदि जाखायो बेखौनो बियो गाज्रि मोननानै आंखौ नागारना थांनांगौ जाबाय आरो दालाय अबाव नागिरना मोननांगौ जाखो आयै नों हामजोखौ नागिरना मोनला गोनालै आङो आब' नोंलाय माथो दहायनिफ्रायनो मायबा सानगासिनो आं नोंखौ नुगासिनो बिदिनो मा बुंबावनो आरो बिबारि माबा मागो सफैनायखाय गोसोखौनो एकदम बोरैबा मोनथारदों आं मानोना मालाय राहुला नायना दोननाय हिनजावखौ हाबा खालामसिगोन औ आब' माथो बुंबावनो आरो आंबो गोसोखाङो मोजांसार बुंनाय बाथ्राफोरखौ दाबो गोसोआव फैबाय थायो नोंखौबो मागोआवनो हाबा खालामगोन होनना बुंबाय थायोमोन न' आब' मागोआवनो लांगोन होनना बुंबाय थायोमोन नाथाय मा जामारखोथाय आं हमनोनो हाला दा औ नंमारगौबो दे ना माबा जामारखो बेबो एसेबां मोजां मानसियानो दै रखमसोमोन ना मानसिया बे दै रखम मानसियानो उनाव अर रखम जालांदों मानसिफोरनि गोसोफोरा माला सोलायलाङो जेबो फात्ताखौनो मोना न' दसेनो सोलायलाङो माथो औलै आब' माथो बुंबावनो आरो आं जिउआव रावबो मानसिखौनो फोथायनो हाला आब' आंथ' दा थैनायालागै रावखौबो मोजां मोनला
आंबोलै आगै आंबो रावखौबो मोजां मोनला रावखौबो फोथायला रावखौबो फोथायजाया जोंफोर जायखौबा गावनिसायबो बांद्राय फोथायदोंमोन बिसोरनो जोंफोरखौ फोथाय खेबस' खालामनानै जोंफोरखौ नागारना थांबाय